गाबोननि थाखाय माबायदि साखाफारा जादों? दाथ' जोंहा दिनै ड्रेसावनो खालामदों डेम' प्रेक्टिस होदों दिनै। दा दिनै जोंहा 16 जोंनि प्रग्रामा जाबाय 17 अर्थात गाबोन आरो दा ओरैबायदि मोजां नुखाबाय जोंनि हारिमुनि गाननाय जोमनायखौथ' मा बुंबावनो, जोबोद समायनाखा, गोग्गाना लानायसो जायो। नाथायबा जोंना प्रेक्टिसा एकदम 100% जाखाबाय, गासिबो प्रग्रामनि थाखाय जोङो गासिबो रेडियानो। दा बेखौनो बुंनो सानो जाहाथे जोंनि जे गाबोन जानो गोनां बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारो। जोङो बेखौनो मिजिंथियो जे जोंनि गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ खावलायनो लुगैयो जे जोंनि बे हाबाफारियाव फैनानै बयबो जोंखौ हेफाजाब होफैयो, जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसारनायखौ मदद होफैयो। बेखौनो बयखौबो हांख्रायहरनो लुगैदों बे समाव। गोजोन्थों। दसे समनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैसिगोन। औ, बिथाङा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जोंहा दान्दिसे समनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बिथाङा नायफैगोन जे माबायदि साखाफारा जानानै दङ, बेखौ बिथाङा नायफैगोन आरो। बेसेबांसो कमप्लिट जाखो रिहार्सेल होनाय प्रेक्टिसा? जोंना रिहार्सेला सानब्रै जादों। जों जोबोद खम सम मोनदों आरोना, बुंनो थाङोब्ला ओरैबायदि खम समाव जोङो बे हाबाफारिखौ लानांगौ जानानै फैदों। जोंना गोबाव समनिफ्रायनो बे बागुरुम्बा दोहौआ जागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय माब्ला जागोन बेखौ जोङो बुंनो हाथ'वाखैमोन। नाथायबा जोंहा मोनसे दोहौ बायदिनो बे फैनानै फैदों आरो बे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। जोङो प्रेक्टिसखौ खालि जोङो 14 डेजल' मोनदों जोङो। दा बेखिनि समावनो जोङो गासैबो खालामनो हादों। खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो जोंनि बे हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामनो हानाय महराव मोनदों आरो। गोजोननाय मोनदों जोबोद। मानो गोजोना जानो, माने जोंनि हारिमुखौ जिहेथु मुलुग दरबाराव नुनो थांगासिनो दङ जे एथ' समायना हारि। सोरबाफोर मिथियाबो जानो हागौ कि जोंनि बे बर'हाबो जोंनि नर्थ इस्टआवहाय, आसामावहाय बे बर'नि मोनसे हारिबो दं, एसे समायना रमायना। बेखौ मुलुग दरबाराव नुनो थांगासिनो दङ। जोबोद गोग्गाथाव आरो जों प्राउड फिल जायो बहुत।